यूट्यूबार इमानुएल दैमारिनि सायाव बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन बिसानि गोख्रों राहा। उदालगुरि जिल्ला 2 नं आंग्राजुलि गामिनि इउटुबारा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि आरो मुंदांखा फावखुंगुर सोरां बसुमतारिनि सायाव माखासे नंखाय कन्टेन्ट लाबोनानै गाज्रि दागो फोनांनो नाजानाय भिडिअनि सायाव बिसानि गोख्रों राहा। इमानुएल दैमारिखौ हमनो थाखाय उदालगुरि जिल्ला आरो चिरां जिल्ला बिसानि हानजाया 2 नं आंग्राजुलिनि इउटुबार इमानुएल दैमारिनि नखराव गामिनि रायजो राजा आरो बिसानि दैदेनगिरिफोरनि खाथियाव गावनि गोरोन्थिनि थाखाय इउटुबार इमानुएल दैमारिया निमाहा बिदों। आं बे भिडिअआव जेसांखिनि खौरांफोर रावफोरखौ आं बाहायदोंमोन बेफोर गासिबो फेक, बेफोरबायदि जेबो नङा। आं बेखौ स्टोरी बानायनानै बुंनाय जादों आङो बे भिडिअआव। बेयाव आंनिनो भुल जाबाय, आंखौ दिनै आदामोना हायनानै आंदों दिनै आंखौ माखासे आंनि भुलफोरखौ आंखौ बुंफैबाय, आंखौ क्षमा खालामबानो जाबाय। बेफोर गासिबो फेकमोन नङा, बेफोर गासिबो आंनिनो भुल जाजोब्बाय। आरो आं बेखौ भिडिअ बानायनायनि कारनानो जाहैबाय आंनो वाच आवार नांगौ जादोंमोन चेनेलाव। वाच आवारनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायदोंमोन, नाथाय आंहा दिनै बिराद गिदिर भुल जाबाय। जितु आं बेखौ दिनै सोलोंनो मोनबाय, आं सानाखैमोन बेबायदि जागोन होननानै। क्षमा खालामबानो जाबाय आंखौ। ओमफ्राय मेन उद्देश्य बा मेन कारना बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय पपुलारिटी बा फेमास जानाय बा वाच आवार, बेमोन आरो कारना। बेसेनोसै मख'नो गोनांदि गावनि इउट्युब चेनेलखौ गायसननो थाखाय सोरखौबा गाज्रि गाब होनानै भिडिअ लाबोग्रा इउट्युबार इमानुएल दैमारिया इयुनाव बेबायदि हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय उदालगुरि जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि नरजित नार्जारि आरो चिरां जिल्ला बिसानि आफादगिरि बिबेका बसुमतारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। नंगौ, सोरबा सासेनि लाइफखौ जानाया बहुत माने गिख्रंथाव। दिनै बिथाङा गावनि साबस्क्राइबखौ बारायनो थाखाय बेफोरबायदि गाज्रि लाइनजों थांदों। बिथाङा गावनो बुजिबाय। निस्सय आं खावलायदों बा बयखौबो आङो खावलायहरगोन इउटुबार बिथांमोनखौ, सोरखौबा गाज्रि खालामनानै गावखौ गावनि माने साबस्क्राइबखौ बारायना लानाय बेखौ जेब्लाबो दामावथों। जों हागौमानि रायजोनि मोजां मेसेजखौ जों होनो नाजानांगौ, सोरबा रोङैखौ जों मेसेज हरनांगौ। बेफोरबायदिखौ लायोब्ला बयबो ससाइटियाव जोंहा जौगानो फैगोन। आं बेखौ बयखौबो इउटुबार नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो जोंहा जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रिस मनालिसा हाज'वारि लोगोसे आरो एक्टर सोरां बसुमतारि बिथांमोननि सायाव नंखाय जिथु खोथा बांसावदोंमोन, जिथु खोथाया नंखाया, बे खोथाखौ बिथाङा गावनि भिउसनि थाखाय, गावनि साबस्क्राइबारनि थाखाय गावनि इउटुबाव हरना लादोंमोन। बेखायनो जों बिथांमोनसिम फैदों। जिथु बिथाङा जिथु बे खामानिखौ मावदों, जिथु नंखाया, बिनि सायाव जोङो दुखु मोननानै जों चिरां डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै आरो लोगोसे उदालगुरिनि डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै जों ज' जानानै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो समाधान खालामनो बा मा रिजनाव मानि थाखाय बुंदोंमोन बेखौ बे फंबायनाव जों सोंनो फैदों। आरो बिथाङा गाव फोरमायनाय बायदिब्ला जेबोआनो नङा, गाव भिउसनि थाखाय बा साबस्क्राइबनि थाखाय आं बुंदों, सरि बिदों बिथाङा जोंखौ। जों बिथांखौ जोङो बिथांनाव फैबाय, बिथांनावथ' जेबो गैया, एकदम गोरिबखा। दा जों बिथांखौ लुबैदोंमोनखि गरिब होननानै बिदि मावनांगौ, जों बेखौ लुबैया। खिन्थु गाव कन्टेन्ट लाबोनो हायो अनेकथा, जेरै गय गायदों होनो गयनि कन्टेन्ट लाबोनो हायो। साबस्क्राइबार बांनो थाखाय बा भिउस जानो थाखाय सासे हिन्जावनि बा सासे हौवानि लाइफखौ गेलेनाया थिग नङा।